दिनै गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय सराइबिल ओनसोलावहाय जोङो मोनसे एक्स एनडिपिनि जानानै मोनसे खौरां मेल हाबाफारि लानाय जादों आरो बेखौ जोङो मोनसे जे जानानै थांनाय बिटिसि बा बिटिआर इलेक्सना जोंना बारग'लांबाय थ' बे जोङो दिनैसिमावहाय गोबां सरखार दानायनि बेलायाव जों बेले बेजेखौ जोङो नुनो मोनदों जोंनि हारिनि गेजेरावहाय जोङो गोबां गोरोबलायैखौ जोङो नुनो मोनदों दा बेनिखायनो जोङो बेखौनो जोङो लुबैयो रायजो राजा आरो एक्स एनडिपि जानानै रायजो राजानि जानानै बा समग्र जोंनि बिटिसि बा बिटिआरनि जानानैहाय जोङो बेखौनो लुबैदों जे गोलाव समनिफ्राय जोङो जे नांनानै मोननाय बे जारिमिनारि गोरोबथा गोजोन गोरोबथाखौ लानानै जोङो गोबांथार जोंनियावहाय जोंनि सिभिल मानसिफ्रा रायजो राजाफ्रा जनगणफ्रा रायलायनाय जादों गोबांथार दान्थे बिदान्थे जालायदों दा बेनि गेजेराव जोङो बेखौनो जों नुहुरदों बयनिबो मतामतखौहाय थ' खौसेथिनि बाथ्राखौ जोंनि लिडार बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो लानानै गोजोन खौसेथि उन्नति जौगानायखौ लानानै रायजो राजाफोरखौ दैदेनबोबाय नाथाय दिनैहाय जोङो बे भटनि जे बेलायावहाय गभर्नमेन्ट दानानै जे खुंथाय गोहोआव फैनांगौनि मुगायाव गोबांथार बेले बेजेखौ जों नुनो मोनदों दा बेनिखायनो जोङो रायजो राजानि जानानैहाय बा एक्स एनडिपि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो जायफ्रा देरहानानै थांदों मोननै दोलोनिफ्राय बा रिजनेल पार्टि हिसाबै जोङो नेशनेल पार्टिखौ जोङो दोनथ'नानै बे मोनसे जोंनि आन्सलिक दलजोंनो सरकारखौ दानांगौ होननानै जोङो मोनसे खौरां मेलजों फोरमायहरनो सानदों आरो जे जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दलावहाय जेसेबांनाखि देरहानानै थांनाय दैदेनगिरि लिडारशिपआवहाय दङ बिथांमोननि साननाय हनायजोंनो जे पार्टिया खावनै जाबाय अब्लाबो दिनैहाय जोङो रायजो राजानि जानानै जों गोरोबलायनायखौ लुबैदों थ' बियो मोनसे जोंनि हारिनि मोनसे थैस' थांस' थै जिउ बावनानै मोननाय बे गोरोबथाखौ जोङो हारिजों हारि बिदा फंबाय मोखां नायलायनानै जालांनाय सिगांनि बायदि रोखोम दान्थे बिदान्थेफोरखौ बावगारनानै बेयो मोनसे जोंनि गोरोबनायनि मोनसे सुजुग सम आरो बेयाव जों गोरोबनो हायोब्ला दुलाराय जोंनि भारतबर्षआवनो बा गोबां हारि माहारिनि गेजेराव निस्सय बर' जाथिया अनलायमारो बिसोरनाव साननाय हनाया मोजां नैफोरबादि मोनसे जोंनावहाय मोनसे एग्जाम्पल मोनसे बुंफुरलु जोंनि गेजेरावहाय ओंखारगोन आं बेखौ नुहुरदों दा बेनिखायनो जों गोरोबलायनायखौ लुबैदों नाथाय गोबांथार लिडारशिपआव बा शिपनि मासिखौ लानानै बेले बेजे जानायखौसो जों नुहुरनो मोनदों दा बेनिखायनो बिथांमोना बेबायदि मोनसे साननायखौ गारनानै मोनसे गणतान्त्रिक डेम'क्रेसिनि रुलजों आयेनजों ल'जों खारनानै जाहाथे नैबे जे बिटिआर बा बिटिसि गभर्नमेन्ट जारिमिनारि मोनसे जोंनि गोरोबथा जे खुंथाय गोहो लानांगौ जानानै फैबाय दा बेनिखायनो बे खुंथाय गोहोखौ जाहाथे बिथांमोना मोनसे गोजोन गोरोबथा हिसाबै गोजोनै बयनिबो मेगनाव मोनसे मिनिनायनि मोनसे नेरसोन बा महर मुस्रि मोखाङाव जेन' बेरखांहोयो आं बेखौ गंग्लायैहाय दिनै एक्स एनडिपिनि जानानैहाय मानाव गेदेर देरहानानै थांनाय बिथांमोननिसिम बिजाथि बिथांमोननिसिम खावलायहरदों बे थांखिखौ लानायनि खारना बेनो जे जों एक्स एनडिपिनि जानानैहाय सारमोननिसिम जों बेखौनो खावलायनाय थादों जे दानि नैबे बिटिसि जे सरकार दागोन दा बेखौ लानानै जों एक्स एनडिपिनि जानानैहाय माने जोङो मोनफ्रोमबो जेनेबा बे राजनितिक हान्जा जेनेबा जोंनि सिगनेटारिफोर जे एक्स एनडिपिनि जोंनि लिडारफोर जे बेबायदिनो ओरैहाय नोंना ओरै प्रमद सार आरो ओरैहाय नोंना गबिन्द सार सानजारां सार आरो दोलो मोनसेनिफ्राय ओरैहाय नोंना
जोंना सावरायग्रा सार आरो जोंनि धीरेन सार, फैलाव सार आरो बेजों लोगोसे उइटनेसावहाय शिब सार दङ, बारग'। दा बेखौ लानानैहाय जोङो बेखौनो खावलायो जे माने दानि नैबे सरकार दागोनावहाय माने जोङो खौसेयैनो जाहाथे बिसोरो सारमोना खौसेयैनो माने दानि बिटिसि सरकारखौ दागोन होननानैहाय जोङो आसा आरो मिजिं थियो। बेखौनो जोङो सारमोननिसिम जों एक्स एनडिपिनि जानानै खावलायहरनाय थाबाय। बेजों लोगोसे जों एक्स एनडिपिजों लोगोसे बेबायदिनो साफ्रोमबो जेसेबांनाखि जोंनि बर' माहारिफोर दङ, बे बर' माहारिफोरा नैबे दानि बे लास्ट चान्स जे गल्डेन चान्स होननानै बुंजायो। दा बिनि गेजेरावहाय दा साफ्रोमबो माने सारमोनखौ जेनेबा जोंनि जेसेबांनाखि मोननै दोलोनि जे रिजनेल पार्टिफोर दङ, दा बेफोरबादिखौहाय जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बा एक्स एनडिपिफ्रा बेखौनो खौसे जानानैहाय दानि बिटिसि सरकारखौहाय गठन खालामनो थाखाय आसा खालामदों आरो सारमोननिसिम खावलायदों। बेनिखायनो जों दिनैहाय एक्स एनडिपिनि जानानैहाय दिनै प्रेस मिडियाफोरनि गेजेरजों जों बेखौनो सारमोननिसिम खावलायहरनाय थाबाय जे गासिबो बेखौनो आङो गले गले बा जावले जावले बुङो जे आङो एक्स एनडिपिनि जानानैहाय जों बेयाव जेसेबांनाखि जों दिनै गसंफैदों बे साफ्रोमबो आरो बेजों लोगोसे गासैबो गामिनि रायजो राजाफ्रा बयबो जोंनि सायावहाय खावलायनाय हिसाबै दिनैहाय बे प्रेस मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायो जे जोंनि लिडारफ्रा दानि बे बिटिसि सरकार गठन खालामनायावहाय खौसे जानानैहाय बिटिसिखौहाय सासन खालामनांगौ। आरो बेनि गेजेरावहाय जोङो बिटिसिनि सिटखौहाय बेबादिनो जोंनि सिगनेटारि निफ्रायनो गावसोरनि गेजेरावनो खौसे जालायनानै रायलायलायनायनि गेजेरजों डिसिसन लानानैहाय सोरखौ दोननो दोना बेखौहाय गावसोरनो थिग खालामनानैहाय बिटिसिखौहाय जोंनि सिगनेटारिफ्रानो सासन खालामनांगौ। बेखौनो जोङो एक्स एनडिपिनि जानानैहाय खावलायहरनाय थाबाय।